हेलौ लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायलायबाय नै दिनै मोनसे गोदान भिडिअ लाना फैबावबाय बिराद गोबाव जाबायमोन भिडिअ लाबोयैया दिनै गोबावनि उनावहाय मोनसे भिडिअ गोदान लाबोलायबाय बेनिखायनो आसा खालामदों नोंथांमोन बयबो गासैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन दा नै जोङो ओंखाम ओंख्रि संजानोसैलाय जेरावबो दासान्दि बेरायनोबो थांनाय जाथारसै नालाय ओंखायनो बेखौनो देखायसाबलाबायनोसै होननानै भिडिअ लाबोबाय दा बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो नै गरसि जोंहा सामफ्रामबो अहालायनाय गरसि मोनजाबायलै देग्लाय गरसिजों माजों ओरैनो हरलाय भाजा खालामसै भाजा बेगर गोरा गोरा जानांगौलै बेगर मोजां गोराबाथाय बिराद जानो हायो आङो गरसिया बेगर गोराखा नै बेगरा गोसोम गोसोम जानायनि नै बिदि गोसोम जालायलायनाय जानांगौ बेगरा बिराद बरिया मोनजायो ओमफ्राय नै बेवहाय दंबावो एसे माबा जाबायलै बोथोर थांहांबायना बेन्दों मोनामसिगोन बारा गोबाव जाजानाय नंला बियो बेगर बेदां बेदां जानांगौ गोरा गोरा बिराद बरिया मोनजाबाय मोना फ्राय जानानै बेफोरो बिराद बरिया जासिगोन आरो गोथाव संजानोसैलाय जोङो आलु बाथोनल' सिफ्लेनोसै आराम जानोसै दाना बेराखौनो सिमफायलायबायलै बेरायाव होनायमोन थारमाने बे गरसिया सेस जाबाय बेराया सिमफायजोब्बाय अयथासार बिबार बारदोंमोन नाथाय माबानानै मा होनगोन बेखौ अखा गैयैनि थाखाय फिथाइया खम थायबाय आरो जोंहा गरसि एवबायानो नै ओंखामा मोनबायानो खिन्थु माबा मोनबानो जाजासिगोन आरो गरसि मोनबानो गरसि फ्राय बेनिफ्राय आलु बाथोन बरिया गुदुं गुदुं जानोसै ओमफ्राय नै मोनबायानो एसे दै होनांबाय गोरा गोरा जाबाय नालाय दा दै गैयाबा बै रुइनाय नंला बिगुर आरो माखासे बेगरफ्रा दा बेखायनो दै होनांबाय आरो बरिया जाबाय बारा मोजां माबानो हायासै आरो बारा मोजां कालार जायासै बिदि होनदोंना लाइटजोंसो जायाखै रियेलावथ' मोजां नुबायानो आलु दरसे दरसे आलु बाथोन बिराद गोथाव जाथोंसै दोनसै नामा आलुआ बाला बाला दाना एसे बाला सामब्राम गोजा होलायासै सामब्राम गोजा होबा एसे गेस जायो नालाय बारा जाजाबाय थायालाय खुगा मोनामो सामब्राम गोथांखौ ओंखायनो आलुजों बानलुजोंल' होबाय आरो फोरजो जालाना बियो फोरजो बरिया गोथाव